Halo खुलुमबाय बयनिसिमबो SRB चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय दिनैनि भिडिअआव अनलि सेंग्राफोरनि आन्थाल' बाजिगाव दङा सेंग्राफोरखौ मा फोरमायहरदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ शेयार खालामना हो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मा बुंदो अनलि सेंग्राफोरनि आन्थाल' नायलांदो नोंथांमोना सेंग्राफोर खोनासंलाय मोनसे खोथा बुंनि आङो बाजैया ओरैबायदि सैथो खोथा बुंगोन नोंसिनि सिगाङाव मिथिबाय मोजाङै खोनासंनानै ला नोंसोरो सेक्सि हिन्जाव नागिरोना बे सेक्सि हिन्जावखौ बोरै नागिरनांगौ मिथिबाय जाय मानसिना सिख्लाफोरना आफाखङा ओरैबायदि मोनामो मिनिनो नाङाब्रा र' बिसिनि माबायाना ओरैबायदि सेक्सि जायो सिख्लाफोरनि बिदि आफाखौ मोनामग्रा मानसिया मिथिबाय बिदिखौसो लानांगौ आफाखौ मोनामग्राखौ आरो खानाय खेंख्रि गुस्थि थब्रिब्रि बेफोरो ओरैबायदि आवाज गिदिर ओमफ्राय खुगा गुवार बेबायदि सेक्सि जायो आरो बेबायदि हिन्जावफोरा माने सिख्लाफोरा खोनाबाय सेंग्राफोर नायनानै ला मिथिबाय सेंग्राफोर भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ माबायदि भिडिअआ बाजै गावदां मा फोरमायहरखो नोंथांमोनखौ बाजै गावदांनि बायदि बुंनाय बायदि फल' खालामहैदो नोंथांमोना थांनानै नायहैदो माबायदि नोंथांमोना आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अल खालामना ला आरो भिडिअखौ अनोब्ला शेयार खालामना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो जासिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय